बे समाव बीपीएफनि गाय हाग्रामा महिलारिनि मोनसेनि उनाव गुबुन मोनसे गोख्रों बेरफ्रुजानाय बिबुंथि दासान्दि बीपीएफआ फारियै मेल मिटिं आरो हानजा सुरनायखौ खुंबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिया फारसेनिफ्राय बिटिआर सरकारखौ सोंखारिदों बुंदों प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै जिर' बेनि अनगायैबो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बीटीसीखौ फोजोबस्रांनो थांगासिनो बेबायदिनो गोख्रों रावजों अजद खालामदों बीपीएफनि गाय हाग्रामा महिलारिया दिनै क'क्राझार जिल्ला बनरगाव ब्लक कमिटिनि बीपीएफनि हानजा सुरनाय आरो सुबुं जावरिखां जुथुमायाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया बिथां महिलारिया बुंबावदों जोंनि 15 बोसोर खुंथायाव जेबो सिन्डिकेट जायाखै आरो बेखौ बुंनायनि जेबो लाब गैया बिथाङा गावनो लाजिनांगौ हाग्रामा महिलारिनि गोख्रों अजद प्रमद बर'आ गावनो श्रीरामपुरनिफ्राय फैसा लाबोगासिनो बबेखानि बीपीएफआ बेनि सायाव जेबो मिथिया होननानै बिथां महिलारिया रोखा खालामो एखे कथा बीटीसी आमाक शांति लागे बीटीसी आमाक एकता लागे बीटीसी आमार उन्नयन लागे সেই কথাটো লৈয়ে আমি প্ৰচাৰ চলাই আছে আমাৰ আৰু আগন্তুক যেটো 2024 এমপি নিৰ্বাচন হ'ব ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰস্তুতি হৈ আছে এতিয়া মুঠতে আমাৰ এই ৰেলীটো 13 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু 10-12 দিনমান লাগিব শেষ হ'বলৈ ইয়াৰ পিছত আকৌ আমি গাৰ্জেন মিট কৰিম প্ৰত্যেকটা সমষ্টিত এই গাৰ্জেন মিট কৰি পেলাই আমি কিছুমান কথা লৈ মত বিনিময় আমি ইণ্টাৰেকশ্যন প্ৰগ্ৰাম আমাৰ আছে ইয়াৰ পিছত আকৌ ৰাজহুৱা প্ৰগ্ৰাম আছে এনেকৈ প্ৰগ্ৰাম চলি থাকিব আমাৰ আৰু প্ৰমোদ বৰই এই 3 বছৰত মানে একো কাম কৰিব পৰা নাই জিৰ' আৰু বিটিচিটো ধ্বংস কৰিবলৈ গৈ আছে সেইকাৰণে আমি এতিয়া ৰাইজৰ মাজত সোমাই পেলাই বিটিচি পাছাও প্ৰমোদ বড়ো হাতাও এই অভিযানটো চলাই আছে বিপিএফ দল সিন্ডিকেটৰ সৈতে জড়িত আৰু আমাৰ এইবিলাক কৈ লাভ নাই এই প্ৰমোদ বড়ো আমি 15 বছৰত একটা সিন্ডিকেট কৰা নাই মই লাভ নাই এইবিলাক কৈ নিজে লাজ লাগিব লাগে সি নিজে শ্ৰীৰামপুৰৰ পৰা নিজে পইচা লৈ আহে কি কৰে প্ৰমোদ বড়ো এইটো কৰি আছে সেইকাৰণে সি আমাক কৈছে আমি এইবিলাক বস্তু একো নাজানি শ্ৰীৰামপুৰত কি হয় নহয় এইবিলাক বস্তু মই একো নাজানোৱেই 15 বছৰ কোনো ঠাঁচ নাই মই নাজানিছিলোঁ এতিয়াহে শুনি আছে প্ৰমোদ বড়োৱে এনেকুৱা শ্ৰীৰামপুৰ গেটৰ পৰা এনেকুৱা সিন্ডিকেট কৰি পেলাই পইচা লৈ আহি বুলি এতিয়াহে মই গম পাইছোঁ শ্ৰীৰামপুৰ গেটত এনেকুৱা পইচা পাই বুলি মই আগত জানাই নাছিল কিহৰ এছেম্বলি বিটিচি এছেম্বলি আমাৰ এমচিএলএসকল আছে না মই যোৱা নোযোৱাৰ কথা কি আছে ইয়াত দে थैंक यू आं बेखौनो बुंनो लुगैयो नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुगै जे जोंनि रायजो राजाफ्रा दिनै साग्रिद जाबाय जे बबे दोलोखौ सापर्ट खालामबा जोंनि रायजो राजाया मोनसे मोजां फल फैगोन बा मोनसे मोजां बिटिसिखौ परिचालना जागोन निश्चय जोंनि रायजो राजाया दिनै अनुभब जाबाय जायनि फलाव दिनै जोंनि बिपिएफ दोलोनि जेरावखि जाया उदालगुरियावनो बुं बाक्सायावनो बुं बा चिरां क'क्राझारावनो बुं जिखुनु समस्थियावनो हाग्रामा सारा जे मेल खुंहैगोन बे मेलाव दलै नोगोरै जोंनि बर' रायजोफ्रा बा जेसेबां जनगोष्ठी दं जोंनि बिटिसिआव राभा होन आदिबासि होन मुस्लिम होन राजबंशी होन नेपाली होन बिहारी होन बाङालि होन बर'जों लोगो बयबो दले दले फैनानै सार हाग्रामानि प्रग्रामावहाय दले दले फैनानै जगदान खालामफैयो इयुन समाव बनरगाव बिटिसि बियाबखौ बिपिएफ दोला मोनगोन होननानै आसा खालामनो हायो आरो 100% आं सियर बुंनो हायो जोंनि बिपिएफ दोलोखौ बे बनरगाव 9 नं समस्थियाव खुनु दोलोआ जोंखौ फेजेननो हानाय गोहो गैया दिनैनि दिनाव बा फैगौ दिनावबो बाहाय बिजेपिनि एमसिएलए हिसाबै राजीव कुमार ब्रह्मदों इउपिपिएलआबो बाहाय केन्डिडेट होग्रा नोंथाङाबो बाहाय गसंगोन माबायदि मिजिं लादों आदा आङो बे जिनिसखौहाय आङो नैबेखौल' बुंनो लुगैयो जाहाथे जे दिनखालि मेच जागोन 2025आव फुटबलखौ गेलेबासो मिथिलायगोन ना नङा होमबा सोर प्लेयारा मोजां सोर प्लेयारा गाज्रि आरो आं आसा खालामो समा फैथोंसै समखौ नेनोसै देनां जोंनि 2025आवसो जागोन बिटिसि निर्बाचना जाहाथे समखौ नेनानै जोङो आङो बेनि एन्सारखौ रिप्लाइ होनोसै आङो जोंनि बनरगावनि 9 नम्बर बनरगाव समस्थिनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा बा जोंनि बिपिएफ दोलोनि कर्मकर्ताफोर बयखौबो आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो बा आह्वान होनो लुगैयो जाहाथे साफ्रोमबो जोंनि रायजो राजाफ्रा फैगौ एमपि इलेक्सन 2024आव जागोन गोनां बाहायबो जोंनिनो जायखि बिजाथियानो जाया बिथांखौ जोंनिनो रायजो राजाफ्रा दलै नोगोरै भटखौ सोगोन होननानै आङो मिजिं दं 2025 सरकार फैगोनखौ माबायदि मिजिं दिनैनि दिनावथ' नोंथांमोना नुगासिनो दं
मोनब्रै जिल्लायाव 40टा समस्थियाव सार हाबै दिनै 40टा समस्थियाव हाबनो नागिरदों गथाय हाबै दिनै अलमस्ट 30+ जाबाय बारा गोबां गैला समस्थिया 6-7टासोल' समस्थिसोना बायथ' नोंथांमोना निस्सय मिथिखाना नोंथांमोनाथ' साबसिन मिथिगौ मानो होनोब्ला दिनै दलै नगरै जेरावखि समस्थियाव हाबा सारनि जिखुनु समस्थियाव जेनेरेलैनो होन बा स्टेट रिजार्भआवनो होन दलै नगरै दिनै रायजो राजाफ्रा सुबुं गौमा देखायो सारनि प्रग्रामाव बा बिदिखौ मिथियोब्ला जों फैगौ 25आव निस्सय जोङो बिजय जागोन बिपिएफ दला पुनरै जों सरकारखौ दागोन होननानै आसा दं आरो दिनैनि जिथु लाजिनांथाव बाथ्रा दिनैनि दिनाव फैसा होब्लाबो रायजो राजाखौ लाखिनो हागोन सम्भबानो नङा मानो होनोब्ला बिसोरो खोनादों आं मैया मोनायाव आं दंमोन बाहाय मोनासो एसे बोथोराबो गाज्रिमोन एसे पेन्डेलफ्रा एसे गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ थिग खालामनो आं दंमोन मोनानि 9टासिम बाहाय आंनि बे जोंनि सापर्टारफ्रा आंनो खोन्थाफैदों सासे मानसिनाव हाबनानै बिसोरो मानसिफोरखौ लेंहरनानै फैसा रानदों जाहाथे गाबोन बे मेलाव थांनो नाङा बिपिएफनि फुड रेलि मेलाव खिन्थु रायजो राजाफ्रा बिसोरनिफ्राय फैसा लादों आरामसे बे मेलाव नुजाफैदों गाजा गोमजायै दा बेखौ बांद्राय आङो मिनिखादोंसो आं मैया खोनानानै मोनायाव दा बिसोरजों रायजो राजाफ्रा खुनु फद गैला आरो बिसोरनि खोथाखौ मानिला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन